बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। क'क्राझाराव लोरगि थियेटार हानजानि 16थि गायसनथाय सान फालिदों। दिनै सानसेनि हाबाफारिजों क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय लोरगि फावथाय गामि लोरगि थियेटार भिलेजाव बे हाबाफारिखौ खुंदों। बर'नि हारिमुखौ फोजाखांनो आरो मुलुगाव सिनायथि होनायनि थांखिजों थांनाय 2009 इंराजि मायथाइयाव क'क्राझाराव जोनोम मोननाय लोरगि थियेटार हानजाया दिनै 16 बोसोर आबुं जाबाय। 16 बोसोर हारिमु बिथिङाव मैखोमै हाबा मावबोनाय लोरगि थियेटार हानजाया दिनै हानजानि 16थि आबुं गायसनथाय सानखौ बायदि हाबाफारिनि गेजेरजों गाजा गोमजायै खुंफुंदों। फुंबिलि समाव हानजानि फिरफिला बिरहोनाय, हारिमु बिथिङाव हाबा मावनानै रुंसारि जालांनाय गेदेमाफोरनिसिम मान बावनाय आरो दाहा फोरमायनाय, बेनि उनाव सानजौफुआव हारिमुआरि आरो सोलोंथायारि बिथिङाव मोनसे सावरायमेल हाबाफारि बानजायनाय जायो। सावरायमेलजों लोगोसेनो लोरगि थियेटार हानजायाव हारिमुआरि सोलोंथाइ लानो फैनाय मेट्रिक आरो HS आनजादाव गाहामै उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ आर'नाइ आरो बिजाब होनानै बरायो। बेजों लोगोसेनो सोलोंसा आरो गागि महरगिरिफोरखौ लानानै मिथिस्लाबै बुंनाय एबा हरखाब बुंनाय बादायलायनायबो खुंफुंदों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि बिजितगिरि बसुमतारिया बाहागो लादों। बे हाबाफारियावनो बनरगाव दख'रा एबसुनि आफादगिरि बिकास मुसाहारि आरो जिल्ला बर' हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि अनिरुद्र ब्रह्मजों लोगोसे मावथि सोद्रोमाफोराबो बाहागो लायो। दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि बिजितगिरि बसुमतारिया हाबाफारियाव बाहागो लानानै माखासे बाथ्राफोरखौ बुंथिदों। ग्रुपनि दिनै 16थि गायसनथाय सान आरो बे गायसनथाय सानजों मोनसे हाबाफारि खुंनो नोंथाङा बाहागो लाफैनो हायालासिनो महरै नोंथांमोननि नोजोराव जे लोरगि थियेटार ग्रुपआ बर' हारिमुआव माबायदि कन्ट्रिबिउसन होगासिनो? दिनै नैबे क'क्राझार सान्दामारियाव थानाय लोरगि थियेटार ग्रुप, बे हारिमु बिथिङाव बिथांमोनहा खामानि मावो। बिथांमोननि दिनै जे लोरगि थियेटार ग्रुपनि 16थि गायसनथाय सान, बे गायसनथाय सानजों बिथांमोनहा सानसेनि हाबाफारि लाखिनानै जे गोबां हाबाफारि लानानै दिनै बेखौ बिथांमोनहा गाजा गोमजायै फालिदों आरो बेजों लोब्बा लाखिनानैनो दिनै बिथांमोननि जे मोसाखावरि एबा रिंगु दामसा आरो महरगिरि बिथांमोननि गेजेराव देग्लाय मेट्रिक आनजाद उथ्रिनानै आरो हायार सेकेन्डारि आनजाद उथ्रिनानै जाफुंसार जानो हानाय फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारि आरो बे हाबाफारियाव आंखौ गाहाय आलासि महरै बिथांमोनहा खावलायनानै लाबोदों। बेनि थाखाय आङो बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखरखौ बावग्रोबाय। दिनै लोरगि थियेटार ग्रुपआ जे 16 बोसोर जाफैबाय, जाय उद्देश्य जाय थांखिखौ लानानै बिथांमोनहा 16 बोसोर सिगां जोनोम मोनदोंमोन एबा गायसनदोंमोन, बे उद्देश्य एबा बिथांमोननि थांखि बायदियैनो बिथांमोनहा खामानि मावगासिनो दङ। बिथांमोननि थांखियानो जाहैबाय जे लोरगि थियेटार ग्रुपनि गेजेरजों बर'नि जे हारिमुखौ फोजाखांनाय, फोजौनाय, फोसावनाय, बे थांखिजों बिथांमोनहा लोरगि थियेटार ग्रुपखौ जोनोम होदों। बेबायदिनो बिथांमोनहा खामानि मावगासिनो दङ। जोंनि दोरोङारि बर'नि हारिमु जेरै मोसानाय, दामनाय देनाय, खननाय आरो जोंनि माखासे जे बर'नि गेजेराव गोबां गोमालांनाय जे हारिमु, जेरै जोंनि गेजेराव फावथाय, ड्रामा आरो जोंनि गेजेराव जाथ्रा गान, बेफोर बिथिङावबो बिथांमोनहा खामानि मावनानै जोंनि हारिमुखौ जौगाखांनायाव खामानि मावबोदों आरो बिथांमोनहा दिनैबो खामानि मावगासिनो दङ। बेनि थाखायनो आङो दिनै बिथांमोननिसिम साबायखर बावनो लुगैदों जे बिथांमोनहा 16 बोसोर बैसो जाफैबाय आरो बे बैसो जानायजों लोगोसे बिथांमोनहा जेबायदि खामानि मावबोबाय, बे बर' माहारियाव बा जोंनि गेजेराव बिथांमोनहा हारिमुखौ जौगाहोनायाव बा हारिमुखौ लाखिनायाव बिथांमोननि बिहोमाया गोबांथार, बुंनानै फोजोबनो हाया। आरो बिथांमोनहा दिनैसिमबो गुबुन गुबुन ओनसोलाव थांनानै जोंनि बर'नि दोरोङारि मोसानाय, दामनाय देनाय, खननाय, बेफोरखौ गुबुन गुबुन भारतनि गेजेराव गुबुन गुबुन रायजोआव बिथांमोनहा दिन्थिफुंहैनानै जोंनि जे समायना रमायना हारिमुखौ बिथांमोनहा लाखिबोगासिनो, फोसावबोगासिनो दङ। बिनि थाखायनो आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखरखौ बावो।
क'क्राझारनि CITआव मुं थिसन्नो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसन्नायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ। डिप्ल'मा, BTech, MTech, बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो PhD नि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन। डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FPT, CAI आरो AMT। BTech प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FET आरो IE। MTech प्रग्रामाव दङ WRH, CSE, FET आरो GET। बेचेलर अफ डिजाइन आरो मास्टार अफ डिजाइनआव दङ MCD आरो PhD नि थाखाय CE, CSE, ECE, FET, IE, ME, फिजिक्स, मैथमेटिक्स, केमिस्ट्रि आरो HSS। बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 31 मेसिम थागोन। डिप्ल'मा, BTech आरो MTech नि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो PhD नि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन। आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन। बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन।